खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन सोंनाय फिननाय आयदायाव दिनै फिन आं अमृत खेरखेथारा नोंथांमोननो कारेन्ट एफेयार्स आरो माखासे जेनेरेल नलेजनि सोंथिफोरखौ जथायनानै फिननाय होनो नाजानाय जादों। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम आरो बेल आइकनाव थुखाना हो दामखावना हो जाहाथे आं भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोना सिगांग्रो नायनो हायो। फैदिबिला जागायनोसै दिनैनि सोंनाय फिननाय आयदाखौ। सेथि सोंथि बर' थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनजेनगिरिया सोर? बर' थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनजेनगिरिया जादों डक्टर मंगलसिं हाज'वारि। डक्टर मंगलसिं हाज'वारियानो जादों बर' थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनजेनगिरि। नैथि सोंथि गुसु दावहाया एबा कल्ड वारआ मा हादोरनि गेजेराव जादोंमोन? गुसु दावहाया नैथि मुलुग दावहानि उनावनो USA आरो USSRनि गेजेराव जादोंमोन। इउनाइटेड स्टेट अफ आमेरिका आरो इउनाइटेड स्टेट अफ सभियेट रासियानि गेजेराव बे जादोंमोन। थामथि सोंथि भारतनि गोदैसिन रावा मा एबा मुलुगनि गोदैसिन रावबो जों बुंनो हायो? बांला रावानो जादों भारतनि गोदैसिन राव मिस्टि भाषा बा गोदैसिन राव। ब्रैथि सोंथि सा सानजा हादरसाफोरनि गेजेराव मा रायजोआ हा खालियाव देरसिन? जों मिथिगौ सा सानजा हादरसाफोरनि गेजेराव अरुणाचल प्रदेशआनो जादों हा खालियाव बयनिसायबो देरसिन बा गुवारसिन। बाथि सोंथि आसामाव भारतीय जनता पार्टीनि गिबि मन्थ्रिया सोरमोन? जों मिथिगौ आसामाव भारतीय जनता पार्टी सोरखार दाजेननाय समाव सर्बानन्द सन'वालानो जादों गिबि मन्थ्रि। दथि सोंथि आगु गुदि फरायसालिखौ प्रि प्राइमारि एबा केजि होननानै बुङो। आगु गुदि फरायसालिखौ केजि होननानै बुङो आरो केजिनि आबुं मुङा मा? जों मिथिगौ केजिनि आबुं मुङानो जादों किन्डारगार्टेन। स्निथि सोंथि पाब्लिक केरियार आरो प्राइभेट केरियारनि गेजेराव मा फाराग दं? जों गोबां समावनो नुनो मोनो बास ट्राकफोराव पाब्लिक केरियार आरो प्राइभेट केरियार लिरनाय। बेनि गेजेराव फारागा जादों पाब्लिक केरियारा जादों रायजोआरि दावबायनो हाग्रा आरो प्राइभेट केरियारा जादों गावनि एबा बबेबा मोनसे कम्पानिनि आरो न'खरनिल' गाखोनो हाग्रा प्राइभेट गारिया पेसेन्जार दैखांनो हाया। दाइनथि सोंथि भारतआव बुलेट ट्रेन खारहोनो मा हादोरजों गोरोबथा जादों? भारतआव बुलेट ट्रेन खारहोनो थाखाय जापान हादोरजों गोरोबथायाव फैदों आरो जापान हादोरनि टेक्न'लजिखौनो बाहायनानै जोंनि हादोरावबो बुलेट ट्रेन खारहोनाय जागोन होननानै बुंदों। गुथि सोंथि रायजो सभानि सोद्रोमाया एबा रायजो सभानि सोद्रोमानि मावसमा बेसेबां? जों मिथिगौ रायजो सभानि सोद्रोमानि मावसमा जादों 6 बोसोर। जिथि सोंथि रुस आरो इउक्रेननि दावहाया 2022 मायथाइयाव माब्लानिफ्राय जागायदोंमोन? रुस आरो इउक्रेननि दावहाया 2022 मायथाइयाव फेब्रुवारि दाननि 24 खालारनिफ्राय जागायदोंमोन आरो दासिमबो बे दावहाया सोलिगासिनो दङ। 11थि सोंथि मुलुगाव गासै बेसेबां हादोरनाव निउक्लियार बम दं? जों मिथिगौ सरासनस्रायै मोनगु हादोरनियाव निउक्लियार बम दङ। निउक्लियार बम थानाय हादोरफ्रा मुलुगनि मोनसे गोहोगोरा हादोर होननानै सिनाय जायो। 12थि सोंथि अपारेशन गंगाया मा? अपारेशन गंगाया जादों रुस आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जाबाय थानाय समाव बा अपारेशन गंगाया जादों रुस आरो इउक्रेननि दावहायाव इउक्रेन हादोरनिफ्राय भारतारि नोगोरारिफोरखौ मोजाङै भारतसिम लाबोफिननाय अपारेशन। 13थि सोंथि नाट' आरो EUनि आबुं मुङा मा? नाट' आरो EUनि आबुं मुङा जादों नर्थ एटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेशन आरो EUनि आबुं मुङा जादों इउर'पियान इउनियन। 14थि सोंथि एसिया हादोरमानि मा हादोरनाव निउक्लियार बम दङ? जों मिथिगौ एसिया हादोरमानि भारत, पाकिस्तान, नर्थ करिया एबा
सा करिया आरो चीन हादोरनियाव बे निउक्लियार बमा दङ। 15थि सोंथि बावैसो 10 मार्च खालाराव उत्तर प्रदेशनि बिसायख'थियाव कंग्रेस हान्जाया बेसेबां मासि मोनदोंमोन? जों मिथिगौ बे बिसायख'थियाव कंग्रेस हान्जाया मोननैल' मासि मोनदोंमोन आरो जोबोर गाज्रियै बे बिसायख'थिखौ जेननो गोनां जादोंमोन। 16थि सोंथि बावैसो दानाय आफाद बनसुनि आबुं मुङा मा? बर'फोरनि गेजेराव बावैसो फरायसा आफाद दादों बनसु आरो बेनि आबुं मुङा जादों बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन। बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि मुंखौनो सुंद'यै बनसु बुङो। 17थि सोंथि आसामनि गिबि गावारि सेटेलाइट टिभि चेनेला मामोन? आसामनि गिबि गावारि सेटेलाइट टिभि चेनेला जादों NETV आरो NETVआव बर' रावनि रादाबखौबो फोसावनाय जादोंमोन। 18थि सोंथि इउरपनि नैथि देरसिन हादोरा मा? इउरपनि नैथि देरसिन हादोरा जादों इउक्रेन। इउक्रेन आरो रुसनि गेजेराव दा आथिखालाव दावहाया सोलिगासिनो दङ। सेथि देरसिन हादोरा जादों नोंथांमोना मिथिखागौ। 19थि सोंथि एसिया आरो इउरपनि देरसिन हादोरा मा? एसिया आरो इउरपनि देरसिन हादोरानो जादों रुस एबा रासिया हादोर। एसिया आरो इउरपनिबो बे मोननैबो हादोरमानि देरसिन हादोरानो जादों रुस एबा रासिया, मानोना बेनो जादों मुलुगनि देरसिन हादोर। जोबथारनाय सोंथि एबा 20 सोंथि आफां आसामनि हारिमु आरो सोलोंथाइ नोगोर होननानै माखौ मिथिगौ? आफां आसामनि पाठशाला नोगोरखौनो हारिमु आरो सोलोंथाइ नोगोर होननानै बयबो मिथिगौ। दिनैनि सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो थुंगेबाय। गुबुन गुबुन आयदाफारिखौ लानानै फिन नोंथांमोननि सेराव फैफिनगोन। इडुकेट्स बड'लेण्डआ गोजोन्थों।